Hello guys, आंनि मुङा Prakash Narzary नोंथांमोना नायदों PM सेटआप चेनेल मैया देवबार माने सानडे माने रबिबार स' मैयानि दिनाव नोंथांमोना रिक्वेस्ट खालामदों कि कमेन्ट्स रिप्लाइ भिडिअ बानायनांगौ नङा होमबा स' बिनि गेजेरावनो जों मोननै भिडिअ बानायखांबाय थांनाय सानडे खेबनैयाव स' नोंथांमोननि रिक्वेस्टनि दारावनो दिनैबो आङो खेबसे बानायफिननो नागिरदों नोंथांमोना गोबां माखासे सोंदों सोरबा मानसिफ्रा कमेन्ट्स होदों स' बेखौ नोंथांमोननि सायाव डिसकास खालामफैदों नोंथांमोना मोजां मोनो बेखौ आं आसा खालामो स' गिबियावनो बुंनोसै आङो बड'लेण्ड मिशन फान्ड्स ग्रुपआव 22,300 टटेल जानानै दङ आरो बिनि गेजेराव जोङो प्रकाश बर'नि एडमिसननि थाखाय सिगाङावनो डनेसन बिदोंमोन स' बिनो जोङो 10,000 हरगोन होननानै बुंदोंमोन स' जों बिनो हरबाय स' बिनि सायाव जोंहा भिडिअ बानायगोन आरो बेयो प्रसेस जागासिनो दं बिथांनिफ्राय आङो भिडिअ गासिबो प्रुफ लाजोबखाबाय एडमिसन रिसिप्ट गासिबो खालामजोबबाय बे आं आपल'ड खालामनायनि सायावसै आङो भिडिअ बानायनायनि सायावसै स' आङो दासान्दि आङो एसे बानायनो हाथ'वाखै स' बिनि थाखाय आङो एसे प्रब्लेम जानायनि थाखाय आंखौ निमाहा हो स' दिनै जोङो कमेन्ट्स रिप्लाइनि सायाव होनो नागिरदों स' आं बुंखादोंमोन सिगाङावनो डनेसननि सायाव सोरबा गोदान नायनो हागौ बे कमेन्ट्सखौ भिडिअखौ स' नोंथांमोना प्रकाश बर' बा डनेसननि सोमोन्दै मिथिगोन डनेसन खांनायनि जाहोना जाबाय जोङो प्रकाश बर'निल' नङा जों दा जेसेबांखिनि आग्लाय बेखौ रिलिफआव हरनो सानदोंमोन दा जोंनि आखायाव जों बेखौ हरखांनायनि उनावहाय जोंनाव दा 12,300 जाना दं स' बे 12,300 चिरां जिल्लायाव 100 दं होननानै खोनानो मोन्दों बिनि उनावहाय बिजनिफ्रावबो दं होनना बुंदों स' जोंनाव बारा रां गैया 12,000 फैसाया मा जागोन नङा होमबा स' जोंनो एसे नांबावगौमोन स' जुदि जोंनो फैसाया थाबैनो जों जुदि जुथुमा खालामनो हायो अब्ला थाबैनो हरनो हागोन जुदि जोंनाव जुथुमा गैया अब्ला बेखौ जों फिउचारावसो बाहायनाय जासिगोन अब्ला जेब्ला जोंनाव फैसाया एसे बुरजा थानांगोन स' खोनानो मोन्दों उदालगुरि एबसुनिफ्राय गोबां खरसा खालामनानै होफैदों स' बिथांमोननि थाखाय थेंक इउ स' माच उदालगुरि एबसुनि थाखाय बिथांमोना गोबां मोजां खामानि मावदों बाट दिनैसिम जोङो सरकारनिफ्राय बिटिसि सरकारनिफ्राय होनायखौ खोनायाखै बेरायनायल' खोनानो मोन्दों आरो गोबां मानसिफोरखौ आं नुनो मोन्दों प्रमद बर'नि सायाव गोबां मानसिफोरा कमेन्ट्स होदों दाख्लै बेरायनो फैनायनि सायाव बेरायनो फैनानैल' जानाय नङा माबा मोनसे हेल्प खालामनांगोन मानांगोन अके स' बिथांमोना खायसे गोबां दुखु मोननानै दं माबि स' आं बेखौ बारा मोनथिस्लाबनो हायासै स' बेफोरखौ दोनथ'दो उनाव रायज्लायसिगोन जों सिगांग्रो स्टार्ट खालामसै कमेन्ट्स रिप्लाइ भिडिअ नङा होमबा स' जोंना जाबाय फार्स्ट गिबियावनो जाबाय उज्जवल बसुमतारी बिथाङा बुंदों आदा नों पान्जाबाव मा मावहैदों आदा माला फैगोन नों आसामाव नेक्स्ट सानडे कमेन्ट्स बक्सआव खोन्था हरगोन होनना आसा खालामबाय फंबाय आं आसामाव थांगोना नायनोसै आङो अक्ट'बर नभेम्बर बेफोरबायदि मोनसै ओमफ्राय बिनि उनावहाय आं बेवहाय मोनसे ट्रेनिं लाफैदों ट्रेनिङा जोबब्लानो आङो मोनसे प्रजेक्ट आखायाव लानो नागिरदों स' बे प्रजेक्टनि सायाव आं खामानि मावगोन जिथिया बे प्रजेक्टआ साक्सेस जागोन अब्ला आं आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन आरो बिनि उनावहाय आङो मोनसे ट्रेनिं बेनो जाबाय PHP होननाय मोनसे प्रग्राम दङ स' जोङो IT डिपार्टमेन्टनिफ्राय माने इनफरमेसन टेक्न'लजि साइन्स कम्पिउटार साइन्सनि माबानिफ्राय सेक्टरनिफ्राय लाइननिफ्राय स' आं मोनसे सासे प्रग्रामार्स बा डेभेलपार्स जानो लुबैयो स' आं बेखौ ट्रेनिं लागासिनो दं स' बिनि उनावहाय आं मोनसे गिदिर प्रजेक्ट लागोन नोंथांमोना बेखौ मोजां मोनगोन होननानै आं जुदि दिरुनखांनायनि उनावहाय आसा खालामो आदानि थांखिसिम आङो साननायफोरखौ जोबोद मोजां मोनदों बिनि नामा हिरन दैमारि बरायबाय आदा आंबो हारिनि सिमां नुयो आरो सुजियो आं फार्स्ट टाइम खामानि मावनो लादों इन्दि एम्फौ फिनायनि बेनिफ्राय उनाव खुन्दुं आरो जि दिहुननाय सानदों नाथाय आं बेफोरखौ मावनो मेचिन मोनगोन ना आंनि मालखौ बोरै गोजानाव साप्लाइ खालामथावगोन ना दा खामानिया जाथावबा गोजानाव थांनाय लाइमोनफोरखौ लानानै बिसोरनो खामानि दिहुनना होनो सानदों अके सिगाङावनो बुंबाय आङो नोंथांनि खामानि मावनाया साक्सेसफुल जागोन मानो होनबा बिनि मेचिन दङ बाट नोंनि आखायाव रां थानांगोन नोंथांनाव रां गैयाब्ला जों जेबो खामानि मावनो हानाय नङा आं बेखौ बुङो सिगां गिबियावनो स' नोंथाङा जुदि खामानि मावनो सानदोंब्ला अब्ला गोसो होनानै रां रुफा दंब्ला होमबा मेचिन मोनो स' बेखौ जोङो इण्डियान मार्टआवबो नागिरबानो मोनो स' बिनि थाखाय टेनसन लानो नाङा इनकुइरि खालाम रायज्लायहर फन कन्टेक्ट खालाम स' बास हारिस खाख्लारिया बुंदों आं आदानिसिम बेखौनो बुंनो सानोदि दामानि जाखांनाय लाइमोनफोरनि एबा मानसिफोरनि बेबायदि गाज्रि फट' भिडिअ खालामग्राफोरखौ हमोबा जोबोर मोजां जागोन प्लिज आदा बेबायदि साजा होनो नांमारगौ नङाबा जोंनि बर' हारिया बिसोरनि थाखायनो बुंजानाय जागासिनो नंगौ स' बेफोरनि थाखायनो आं माखासे गोबां भिडिअ बानायदों जोंनि बर' हारिया गोबां फानजानाय मानाय
बर' दख'ना गाननाय गामसा गाननाय माबा मोनसे गाननाय स' बिनि गेजेराव बर' राव रायलायनायनि गेजेराव गासिनो भाइरेल भिडिअ खालामदों आं दाख्लैबावसो मोनसे आरो भिडिअ नुबावदों आं बेखौ होआखै बिराद लाजिथावना बाथ्रा कि माखासे बर' सुबुंफोरा बेसोर सानै सेंग्राखौ हमदों बायदिसिना सोलेर गेलेहोदों बेखौ भिडिअ खालामदों फानदों बाट बैसोर मानसिफ्रा जे खेबग्रा रेकर्डिं खालामग्रा बिथांमोना बिसोर सानदों कि बिथांमोना गोबां मोजां खामानि मावदों साजा होदों बाट बिथांमोना बेयाव नुदों देखायदों कि बर'नि दख'नाबो सिनायदों आरो रावखौबो बर' राव बाहायदों स' बिथांमोना देखायनो सानदोंमोन ओरैबायदि बाट बाहायबाय ओरैबायदि स' नोंथांमोना गोबां गोरोन्थि मावदों रेकर्डिं खालामदों मादों आरो बिनि उनावहाय नोंथांमोना बर' राव आरो दख'नाखौ बिदि बायदि देखायदों खालाम बिदि बायदि हमनानै स' नोंथांमोनखौ जों हमनो हायो मिथिबायना थेंक सो माच नाहर बसुमतारिया बुंदों मोजां नुवाखै सिख्लाफोरखौ नङाब्ला सिनायनो हागौमोन सिनायनो हाहां मोनदोंमोन अके आं बेयावहाय रावखौबो बारा फाननो फैयाखै नालाय ओरैनो बेहा ओरैनो अलरेडि भाइरेल जाखाबाय स' आं बेयाव जास्ट जाय मानसिया जादों आरो बिनि उनावहाय जाय मानसिया जाहां जादों बिसोरखौ आं होबथानो थांदों स' बुजायनो थांदों कि बिदि जागोन ओरैबायदि स' सांग्रांथिनि थाखायसो बेफोरबायदि भिडिअ स' आं रावखौबो बेयाव फाननो फैयाखै नङा होमबा मा वार्निं होनांगौलै लोगो आंबो सापर्ट दं बिदियाव अके मा एसेबां लाजि रोङै जाखो बिसोरलाय खर'आव मेलेम गैला बायदिसिना अके बर' जाथि फानग्राफोरखौ फासि होनांगौलै गोथां गोब्राम होनबासो बिदि आपल'ड खालामग्राफोरा गिसिगोन येस अके गोबां मानसिफ्रानो कमेन्ट होदों बुथारनांगौ दानथारनांगौ जोख्रोबनांगौ जेलाव दोननांगौ माबा माबि बुथारनांगौ दानथारनांगौ बायदिसिना होनलाजोबदों एखेबारे स' गोबां बर' मानसिफ्रा रागा जोंनानै दुखु जाना दं आरोना बे मोनस्रां मोसाहारिया बुंदों बे सावगारिखौ वाट्सएप ग्रुपआवसो मोन्दोंमोन आं सिगाङाव अके नायदो हमनानै लादो गोबां खेबसे भाइरेल जाबाथाय ओरैबायदि गोसारजोबो नायदो बेसेबां जों बर' हारिनि गेजेराव बेसेबां फानजाखो नङा होमबा बर' दख'नाजों लोगोसे गोबां दुखुनांथाव बाथ्रा माइदां मोसाहारिया बुंदों वाव बुंना फोजोबनो हाया नोंनि बाख्नायजाथाव खामानि मावनो आखायाव लानायखौ येस माइदां बसुमतारी नोंथांमोननि सापर्ट नांगौ बेयाव आरो नोंथांमोनाबो हेफाजाब होनांगौ स' बेयाव थेंक इउ स' माच वाव होनायनि थाखाय बाट वाव बाथ्राया नोंथांनियावबो थानांगौ जे आं नोंखौ वाव होनफिननो हानाय स' नोंथांखौ आं आसा खालामो नोंथाङाबो बेफोरबायदि खामानि मावगोन जाहाथे गाज्रि खामानि मावा नङा होमबा स' गेवलां नार्जारिया बुंदों आदा नोंनिफ्राय मोनसे कुइसन जे मानो बड'फोरानो मानो बड'फोरना भिडिअ'आनो जा मायानो जा मानो लाइक होआ जे मानो मिलियन्स थाङा माने बुंदों बियो भिउ नायनाया मिलियन्स मानो थाङा आरो बिनाव लाइक मानो थाङा अके मानसिफ्रा बर'फ्रा खायसे अभार स्मार्ट दं जायफ्रा बिसोरो इंलिस हलिउडल' नायो आरो बिथांमोननि बुजायनायखौल' नायो कि बिथांमोननि साननाय मथेब्ला जोंनि बर'नि गेजेराव मेलेमजिबि बारा गैया बेखौ सानो स' बिथांमोननि साननाय हनाय स' बिथांमोननि साननाय हनायखौ जोङो खोमोनो हाया बिथांमोननि बिसोरो मोजां साननाय जानो हागौ स' दामायन्ति बसुमतारिया बुंदों आरो बिनि उनाव दामायन्ति बसुमतारियाथ' लिरनाय बाट नामखौ बिसोर मा बुंदों हाय आइ एम दुफां स' फेक एकाउन्ट ना मा मिथिला ना हुआ बिनि मिथिला मुगाया सोलायबाय हारि एबा सुबुंनि मोजां साननायखौ गारदो गावल' सांग्रां जाना आनज्रायनाया थानायानो गावनि गोजोन लामा आइजो आफादा बांद्रायबाय दानिया जोंबो गासैबो आफादफोरखौनो दोनथ'नानै गोदान आफाद दानांसिगौ बे आफादानो जाबाय हौवा आफाद एक्सुवेलि दुफां बसुमतारी नोंथांनि बुंनाय पइन्टखौ आं जेबो हमनो रोङासै मानो होनोब्ला नोंथांनि बुंनाया बेरेक ओरै फारसे जादों मानो होनोब्ला सिगाङाव बुंबाय नोंथाङा गाव सांग्रां थानांगौ बेफोराव हारिनि एबा सुबुंनि मोजां साननायखौ गारदो होनना बुंग्रोबाय बिनि उनाव आरो नोंथाङा बुंफिनलायबाय आरो हौवा आफाद दानाय स' नोंथांनि पइन्ट बुंनाया जेबो गैया पइन्टलेस होननानै बुंबाय नोंथांनि बुंनायखौ स' नोंथाङा गुबुन फारसे ओरैबायदि नङा होमबा स' नोंथांनि पइन्टआनो गैया स' लोगोफोर जिरायनोसै एसे गसंनानै एसे रुमायदों आथिङा स' जिरायनोसै नङा होमबा स' बड' एकेया बुंदों बे सिख्लाया बङाइगाव आमटेकानिनो सोरबा बुंदों बङाइगाव सोरबा बुंदों बाक्सा नङा होमबा बेखौ लोंगोन आङो गांबाय एसे बुंनानै सोरबा बुंदों बङाइगाव सोरबा बाक्सा मोनसे गाज्रि कमेन्ट होबाय सासे मानसिया मिन्टुस बर' ओइ सुतमारानि नोंनि जिएबा ब्रेकआप खालामबा नों बिदि खालामगोन ना खालामा हो सेट नों मोजां मोननाय बुजिया ना सिगोन बाब बिराद गाज्रि बाथ्रा बुंबायलै बिथाङा अके जेबो नङा जेबो साना अके मोजां मोननायखौ गोरलै दासान होननानै आं सिगाङावनो बुंदों आं मोजां मोननायनि बिराद भिडिअ बानायखाबाय
नोंथाङा आंखौ मोजां मोननाय फोरोंनो आरो अके नोंथांखौ आङो जुदि नुवाखैबा आं मोनसे बाथ्रा बुंनो थाङो मोजां मोननाया सानैनि गेजेराव थायो नोंथाङा बेखौ मोजां मोनबाय फर्सै बिनि उनाव बे जेने थेने नोंखौ मोजां मोनबाय बिनि उनाव बोसोरसे बोसोरनि उनाव गारलायलायनाय जाबाय बाट नों बेखौ मोजां मोननानै बिनि उनाव नों बेखौ बाहायदोंमोन बाट नोंथ' बेखौ थ्रुयै मोजां मोनो बाट बे सिख्लाया नोंखौ मोजां मोनखाया नों बेखौ अलरेडि फिल खालामनो हाखायो जुदि नों थ्रु गोसोजों मोजां मोनदोंब्ला जुदि नों थ्रु गोसोजों मोजां मोनदोंब्ला बिनि हां लानाय बिनि थानाय जानाय गासैखौबो नों मोन्दांथि मोनखागोन बिनि आखल आरो केरेक्टारखौ नङा होमबा बे नोंनि सायावसै कि नोंथाङा जुदि बेखौ मोनथिनो हायासै जे बे नोंखौ गारना थांगोन अब्ला बे नोंनि मोजां मोननाय थ्रु ना मा होमबा आं बेखौ मा बुंनो नङा होमबा स' नोंथाङा बेखौ अबजार्भ खालामनो नोंहा टाइमखौनो मोनासै बे सिख्लानि सायाव जायखौ सिख्लाखौ मोजां मोनदों नों बिनि सायाव अबजार्भ खालाम सिगांग्रो नों फोथायनो थाखाय नोंथाङा जुदि फोथायाब्ला सिगां बिनि उनाव अबजार्भ खालाम जेथिया नोङो अबजार्भ खालामनो जेबो मोनासै अब्ला नोंथाङा गोसो बायदि बिथांनि सायाव फोथायनो हायो नङा होमबा स' नों गोबां किसिमनि दं मोजां मोननायाव लाभ फोथायनायनि सायाव सोरबा सोरबा डाइरेक्टलि फोथायो सोरबा सोरबा उनावहाय मोजां मोनलायनानै रायलायनानै फोथायलायनानै गोसो गोथारै मोजां मोनलायो आरो स्ट्रं रिलेशनशिप जायो स' बे नङा कि सोरबा सिख्लाखौ नुबाय सोरबा सेंग्राखौ नुबाय मोजां मोनबाय बेफोर जास्ट एट्रेक्सनसो होनना बुंदों बिनि सोमोन्दै गोबां भिडिअ खालामबाय नोंथांनि बुंनाय रावानो जायासै मासुद मारानि कमेन्ट होनायनि सिगां आं बुंखादों कि जुदि गाज्रि कमेन्ट होनोब्ला कन्टेक्ट डिटेल्स हो आं नोंथांजों रायलायगोन रिपन बसुमतारिया बुंबाय गामियाव मिटिं खालामजाबाय आदा बे सिख्लाया अके ओमफ्राय सोरबा सासे सुबुङा ब्रेनेल नार्जारि बुंदों बहानि ओमफ्राय बिनि उनाव आनन्द बागमारानि होननानै बुंबाय अके स' बेफोरबायदि डिटेल्सखौ मोननो थाखाय जों कमेन्ट्स रिप्लाइ भिडिअ होयो स' नोंथांमोनाबो गोजोनो बेफोरबायदिखौ नङा होमबा गोबां मानसिफ्रानो गोबां कमेन्ट होदों गासिखौबो आङो बुंला जायखिया पइन्ट एसे गोनांखौ बुंसै नोंथाङा खेबसेयावनो आफांसा बसुमतारि बुंदों नोंथाङा खेबसेयावनो गोबां सिमां नुदों जेराव नोंथाङा जाफुंहोनो हामारगोन हामारा बेखौ आं जाफुंहोनो हामारगोन ना हामारा बेखौ सानग्रोनांगौ बिपिएफ पार्टिनि बायदि दाजा नोंथां अके सिमाङा नुदों गासिबो सिमां नुदों होनना बुंनाय लोगो लोगोनो बेयाव रां रुफानि खोथा थायो नङा होमबा स' मोनसे सिमां नुदों जेरै हमना ला बड'लेण्ड मिशन फान्ड नङा होमबा स' बेयाव रां रुफा डनेसन खालामग्रा थाबा जों खामानिखौ मावनानै होनो हागोन जुदि डनेसन गैयाब्ला माजों जानो नङा होमबा स' आं खामानि मावनो लादों हेफाजाबा जोंनि बर' हारिया होनांगौ जुदि हेफाजाब होआब्ला होमबा आं मा खालामनो जुदि फैसा जागोन होनना सानना लायोबा आं बुंनानैबो होखादों कि आङो स्टेटमेन्ट होदों आरो एनुवेलि स्टेटमेन्ट खालामबाय थानो हागोन बिनि सायाव जुदि आं जादोंब्ला स' बिनि थाखाय आंबो बुंनानै होखादों बिसोर रादा बिसोर बर' हारिनि बागै जेबोखौनो सानाखै बेखायनो बेफोरखौ होलाबायदो अके बेफोरबायदि मानसिखौ एक्सन लानांगौ अयनायद्राय अभारद्राय जाबाय बिसोरखौ साफा खानाय लान्था हनानै सेन्देलजों सोबानांगौ मा अके हमना बुथारखा बिदि मानसिखौ नाय गोबां मानसिफ्रा गोबां रागा जोंना दंजोबो अके जेनिफोर बर'आ मोनसे बाथ्रा बुंदों खोनासं सेंग्राफोर जेनिफोर बर' नोंथाङाबो नायदोंब्ला कमेन्ट होफिनबाव सेंग्राफ्रा मोजां खोनासं जोंनिथिं मोजां सिख्ला दं आदा गामियाव गोबां हौवाफोर खम हिनजावफोरासो बांसिन बिथिं जाय मानसिफ्रा हिनजाव गोमादों नोंथांमोना जेनिफोर बर'खौ कन्टेक्ट खालाम जेनिफोर बर'आ कमेन्ट होदों बेबायदि अके जेनिफोर बर' नोंथांनि एबार कमेन्ट्स थांगासिनो दङ सैथो आरो गोजोन नोंनि थांखिया आदा जों अरायबो नोंजों दं थेंक इउ स' माच बिदिनो थाबाय था जोंनि बर' हारिया मा एसे लासिंसिं जाखो साननो बुजिनो रोंला आयु नंगौ बिनि थाखायनो बेबायदि जालांगासिनो दङ बे बड'लेण्डसो बुन्दु बिदिखौ दोस्लायस्लाय बुथारना सैमानो अमानो जाहोनाया साबसिन अके नोंनि साननाया जोबोद मोजां इडियट बड' गार्लस आं बिदिखौ नुबा बिराद दुखु नाङो आंबो दुखु नाङो अके सन्जय बसुमतारी बुंदों अके गोसो गैयै सुबुंखौ बे माने आं दुखु नांबाय बेबायदि जायो मानसिया होनना बुंनाय मेसेज टु भिउआर एन्ड साबसक्राइबाराव सन्जय बसुमतारी बुंदों अके गोसो गैयैफोरखौ जावखानांगौ ब्र' अके गोसो गैयैफोरखौ जावखानांगौ ब्र' मानसिनि गोसोआ दैनिसिमबो मैला जानानै दं आरो दैमालु जोहोलावनि थुंग्रिजों दानस'जोबनांगौ र' अके रिंखां नार्जारिया बुंदों आदा नोंखौ बिराद मोजां मोनो आं नाथाय आंनि जिउआवनो जोबोर खस्थ' आंखौ एसे हेल्प खालामनो हागोन ना इंलिश आरो हिन्दी इउटुबाव हगारनानै हो प्लिज आदा अके थेंक इउ स' माच रिंखां नार्जारि आं होनो नाजागोन
आरो बाथ्राखौ आं बुजिबाय नोंथाङा बारा मोजां लिरनो रोङासै स' नोंथाङा बुंदों कि इंलिश आरो हिन्दी सोलोंनो लुबैदों नङा होमबा आं दा बेफोर मानसिखौ हमखाथारनांगौ 100% राइट निजोम ब्रह्मआ बुंदों हाय ब्र' मा खालामबावनो बर' हारिखौ फोसाबनो गोब्राब जाबाय बुंब्लाबो खोनासंला बर' हारिनि फिसाफोरखौ बुंबाबो बर' हारिनि फिसाफ्रा अके जों बयबो बर' हारिनि फिसाफ्रा खोनासंनांगौ खोनासङा होननानै थाबा जानाय नङा आरो गाज्रि भिडिअ आगारनाय मानाय आरो गाज्रि जाय मानसिफ्रा आं दासो मडेलिं बायदिसिना नुनाय आरो सोरबा एसे गोजौ थांनाय बिसोरनि सायाव आङो फैगासिनो दं नोंथांमोना गोबां इन्ट्रेस्ट मोनगोन आं बेखौ मिथिखायो ओरैबायदि थाव बुंगोन आङो मिथिबायना बुजिगोन अब्ला बिथांमोना सापर्ट मोननायखौनो नङा मानसिफोरनि पइन्टखौ नायनानैसो बुङो आं रावखौबो ओरैनो थाङा पइन्ट मोनसे मोनबाथाय आं बिराद रागा जोंखायो माने ओरैबायदि जुदि एगेन्स्ट पइन्ट मोनबाय होनबाथाय आं गोबां मानसिखौ एसे एनै पइन्ट मोनदों आं दोनदों समय मोनथ'वाखै आं बुंनो अब्ला बुजिगोन बिथांमोननि गोसोफ्रा माबायदि मैला आं देखायजोबगोन अके हेफाजाब होगोन आदा हेफाजाब होगोन गोबां मानसिफोर नोंथांमोना कमेन्ट नायनो हागोन बे भाइरेल जानाय सिख्लाफोरनिखौबो बेयाव कमेन्ट होदों अके MB लाइभ चेनेला बुंदों बे हिन्जावनि थाखायनो आंसो दाखालि बरनाम जाखांबाय दादा आं मोनथियो बे हिन्जावखौ दादा नों मोनथियो बे सिख्लाखौ अके बबे गामिनि सोरबा मोनथिदों आरो बेखौ सोरबा मोनथियो होनना बुंदों नोंथांमोना आंखौ कन्टेक्ट खालामनानै खोन्थाहर प्लिज आरो आङो बे सिख्लाजों रायज्लायनो लुबैदों आरो बे सिख्लाया बोरै जानाय बे भाइरेला आरो माबोरै जादों आं बेखौ मोनथिनो लुबैदों स' सोरबा दमखि होदोंब्ला बे सिख्लाया गिनो नाङा अबेनि दमखि अबेनि दादागिरि बेलाय आंखौ गावथारगोन नामा आंजों सापर्ट दं जोंनि बर' जोहोलावफोराबो मिथिबायना जोंनि बर' बिर जोहोलावफोर मिथिबाय गासिबो बर'नि बिर जोहोलावफोर मिथिबाय गासिबो जोंनि बर' जोहोलावफोरा खौसेथि जानाय लामायाव फैदों आरो आं जाय बाथ्रा बुंदों बिथांमोनाबो सापर्ट दं स' अबेनि गुन्दा अबेनि दुथां बिसोर गासिबो क्लिन जाजोबगोन बे सिख्लानि भिडिअखौ क्रिस्मा बसुमतारी बुंदों बे सिख्लानि भिडिअखौ आंबो नुदोंमोन आदा बे हिन्जावखौ आं सोबानोसो गोसो जाखादों एथ' गाज्रि आखलनि हिन्जाव माहारिखौ बदनाम खालामग्रा मुगैदाव सिख्ला गोबां दुखु नांदों आङो बिराद दुखु नांदों कि नोंथाङा सासे हिन्जाव मानसि स' नोंथाङा बिराद दुखु नांदों जानांगौ बेफोरबायदि नुनानै कि बे सिख्लाया हिन्जाव माहारिखौ बिराद फानबाय स' जों बेफोरबायदि जानो नाङा आं बेखौ सिगांनिफ्रायनो बुंबाय थाखादोंमोन अके समबारे बर'आ बुंदों जानो हागौ बिनि सिमाङा बेजों हाबा जानानै गुबुन हादोराव दावबायहैनाय बेखायनो बेजों हाबा जादों सालिया होनना बुंदों बे जाबाय बे सनिया पेटार्सनि सायाव बुंलायबाय अके जानो हागौ बाट जोंनो बर' सिख्ला नांगौ मोजां रोंनाय रानाय अब्लासो जों जोंनि गथ'फोरखौ मोजां सोलोंनो हागोन बिफाया रोंनाल' जानाय नङा बिफाया खामानि मावहैब्ला फिसाजोखौ सोर नायो सोर माने आबदाल लायो सोर स्कुल दोनहैनाय मानाय सोर मावो बिमा नङा होमबा स' बिमाया जुदि रोङोब्ला फुङाव फोरोंनाय मानाय बेफोरखौ रोङोब्ला अब्ला जोंनि गथ'फ्रा मोजां रोंनाय जायो स' बिमानियाव बांसिन आखाइ थायो गथ' गथायफोरखौ फेदेरनाया बिनि उनावहाय क्लास 10निफ्राय रां रुफा हेफाजाब होनाय मानाय उन्दैनिफ्राय होयो बांसिन बिनि उनावहाय बिफाया होसिनो आरो गोसो होनानै आरो बिमायाबो खायसे समाव जब मावोब्ला बिथाङाबो होयो Nobody can see you over smart बे सैमाया बे होन्दोंमोन बे माबायानो सनिया पेटार्सनियाबो Nobody can change my life मा होनदों बेयाव आं बुंखाबाय आं बेखौ बुंनो गोनां गैला नोंनो गोदान सिनायथिया बुंदों नोंनो सापर्ट नांगोन मानसिफोरनि बेयाव दं आं बेयाव दं नोङो हाजार आपल'ड खालामग्रा दं बिसोरखौ नागारा कमेन्टफोरखौ एसे मोजां बुं नोंथाङा बुंनो सानदों कि आं दं नोंजों लोगोआव नङा होमबा सापर्टआव नोंनो सापर्ट नांगौ नङा होमबा आंबो दं राइट नोंथांनि बिदि बुंनाया साउथ आफ्रिका काउन्ट्रि अके राहुल बड'साया बुंदों साउथ आफ्रिका काउन्ट्रि 80% HIV AIDS प्लास दं नाथाय बर' सिख्लाया लाइफ फ्रेन्ड्स जानाय नुदों अके स' बर'नि सिख्लाफोरा निग्रुआनो जा गोसोम बा मुस्लिम सेंग्रायानो जा गोसोम बिथांमोनजों बिराद इन्ट्रेस्ट जादों स' एसे HIV AIDS दंनो जोंहा राहुल बड'साया बुंदों कमेन्ट होदों स' एसे ध्यान हो एसे गिनो नाजा
ओके मानस बर'आ बुंदों आंखौ एसे इन्सपायार खालामदों इउ आर रियलि बड' हिर' थेंक इउ स' माच बर' हारिनि सिख्लाफोरा बर' हारिनि हिन्जावफोरा गाज्रि जाजोब्बाय वी आर सापर्ट इउ ओके थेंक इउ स' माच फर सापर्ट माखासे बर' सिख्लाफोरनिया गाज्रि जादों माखासे बर' सिख्लाफोरा गाज्रि नङा स' जों बयखौबो बुंनो हाया स' खायसे गाज्रि जानाय सिख्लाफोरखौ जोङो दबथायनो आखायाव लादों स' बिसोरो साबधान आदा बर' मानसिफ्रा मानो बिदि जाखो दिनै आंबो दा बर' मानसि आंबोथ' बर' मानसि आंहाबो मुगैनाय फैबाय ओके नोंथाङाबो बर' मानसि येस बिदिनो जाजोब्बाय बर' हारिनि गेजेराव मुगैनाय फैबाय बर'जों बर'नि सायाव बेफोरबायदि खामानि मावनायनि थाखाय सोरबा सोलेर गेलेनानै आगारनाय बर' ड्रेस गाननाय बर' राव बाहायनाय गोबां मानसिफ्रा नुबाय इसोर बिसिनि हारियाव बोरै जायो सोरखौबा नुदोंना एसामिस मानसिफोरखौ बिराद खम नुयो सोरखौबा नुदोंना गोबां जोंनि लकेल एरियायाव कार्बिफोरखौ सोरखौबा नुदों सोरबा नेपालिफोरखौ जोंनि आसामाव थानाय सोरखौबा नुदों नामा सोरबा गोबां गार'फोर दं बिसोरखौ नुदों नामा रावखौ नुवाखै खालि जों बर' ट्राइबेलाल' मानो बिदि जादों स' एबारनिफ्राय जों एक्सन लागोन जों बयबो खौसेथि जानांगौ आरो जाय मानसिफ्रा फेसबुकआव होदों बिथांमोनखौ जों हमनो थाखाय जोंनो फैसा नांगौ गोनां जायो स' जोङो एबारनिफ्राय बिएम फान्सआव जिथिया फैसा जागोन अब्ला जों बिसोरखौ हमगोन होननानै एसेयावनो बुंदों जाय बिथांमोना गाज्रि दामोन आरो गाज्रि जामोन सिमलियन बर' बसुमतारी बुंदों थारैनो नोंनाव बर' हारिनि थै दं बेखायनो नोङो मोजांखौनो सानो बर' हारिनि मोजांनि थाखाय जों बयबो सापर्ट दं बयबो सापर्ट दं थेंक इउ स' माच अके नोंथांमोनाबो मावनांगौ बर' हारिनि थाखाय आंल' बे बुंनाय जानाय नङा बयहाबो रेसपन्सिबिलिटि दं बर' हारिनि खामानि मावनायनि थाखाय स' बेयाव आंल' मावनांगौ बे बाथ्रा नङा आं एसे सिनायो आदा बे हिन्जावखौ बे माने सोरनि फिसाजो बेलाय बे मानसि लेथ्रा होनायनि सायाव भाइरेलनियाव बुंनाय आङो नामा जाबाय लाखि होनो बेखौ आंनिबा बिएफआ हगारना होदों अके नोंथाङा सिनायोबा बे सिख्लानि नाम्बार कन्टेक्ट हर डिटेल्स आरो बिनि बिएफनि डिटेल्स नाम्बार हर अके आंनाव एसे डिटेल्स फैदों बाट आंनाव सिख्लानि डिटेल्स फैयाखै माखासे आङो डिटेल्स मोनाबा आं जेबो खालामनो हाया स' सिख्लाया गिनो नाङा जेबो स' नोंथाङा आंखौ थारैनो जुदि नायोब्ला भिडिअखौ नोंथाङा आंखौ कन्टेक्ट खालामनो हासै बेयाव नोंथाङा जेबो गिनो नाङा मिटिं खुंजाबाय होन्दों गामियाव स' मिटिं खुंजानायजों लोगोसे जों बेखौ सिख्लाखौल'सो मिटिं खुंदों होनना बुंदों सेंग्राखौ खुंगोना खुङाखै आं बेखौ मिथिया स' जोङो सेंग्राखौ नागिरनांगौ ब्र' जों मालाय हौवा हिन्जावानो बाथ्राखौ लाना पुलिसनो आखायाव होबाबो उल्टासो जायो मानोना इन्डियानि रुल्सआ सोलायबाय येस नंगौ बाट एबारनि रुल्सआ जाबाय भाइरेल बायदिसिना खालामनाय मानाय बेफोर गासिबो आउट अफ रुल्सनि स' बेनिखायनो जों बिसोरखौ गोख्रों माबा लानो हायो एक्सन लानो खुलुमबाय मिस्टार बेनो आंनि गिबि कमेन्ट्स आंनि मुङा अमन बसुमतारी आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बेबायदि आंबो नोंथांनि सापर्ट दं थेंक इउ स' माच आइ विल सापर्ट इउ अके आंबो हरनो गोसो जादों आदा नाथाय माने डनेसननि सायाव बुंबाय नाथाय आंहा बुरजा रां हरनो गोहो गैया बेबायदि आदानि 200-300 रांखौ बोरै हरनो एकाउन्टआव नाम्बारखौ गुबुन राहा दंबा बोरै भिडिअ'आव खोन्था हरदो माने बोरै हरनांगौ नोंनो अके नोंथांनाव जुदि 200-300 दंबा नोंथाङा बेखौ नोंथांनियावनो दोन आरो जुदि नोंथाङा गोसो जाथारदोंब्ला येस नोंथाङा गुगोल पे इउज खालामनो हायो पेटिएम इउज खालामनो हायो स' अटिपि थानाय मोनसे सिम नोंनाव थायो रेजिस्टार जानाय बे सिमजों नोंथाङा अटिपि मोननायनि उनाव अटिपिखौ सोनानै होयोब्ला जेसेबां फैसा ट्रेन्सफार खालामो बेखौ सोदो साबमिट खालामदो बिनाव अटिपि फैगोन बे अटिपिखौ साबमिट खालामबानो आंनि एकाउन्टआव फैबाय आरो नङा होमबा गुगोल पेआव जाबाय गुगोल पेआव जेबो माबा इसेबां अटिपिनि गोनांथि गैया फेचिं जाखायो डाइरेक्टलि नोंथांनि नाम्बारखौ लिंक खालामबाय बबे एकाउन्ट बबे बेंक बेखौल' सोनानै क्लिक खालामदो बिनि उनाव जेथिया नों बेंकखौ लिंक खालामबाय अब्ला बेंकनि बे नाम्बारजों बेंकआव बबे बेंकआव लिंक दङ बेखौ नायखागोन ओमफ्राय बिनि उनाव डाइरेक्टलि फेचिं जाखागोन नोंथाङा एकाउन्टखौ ट्रेन्सफार खालामनो हायो बेयाव इउपिआइ कड खालामनो हायो बेयाव 4 मोनबा 6थासो कड जुदि दङब्ला बेखौ नोंथाङा खालामनो हायो बेयाव 6टा क'डखौ नों गोसोआव लानांगोन बे इउपिआइनि क'डनि दारैसो नोंथाङा ट्रेन्सफार खालामनो हागोन बे मोनसे नोंथांनि पासवर्ड कि नोंथांनि सोरबा गुगोल पेखौ इउज खालामदोंबा इउपिआइ क'ड नङाब्ला बिथाङा ट्रेन्सफार खालामनो हाया अके निसा मा साख्रि मावो फंबाय अके ससियेल एजुकेटिभ होनना बुंबाय आङो सिगाङावबो बिराद रिप्लाइ होबाय आङो इन्टारनेसनेल प्रसेस अरखि बर'आ बुंदों नोंथांनि बुंनाया 100% राइट सार नाथाय बर' सिख्लाफोरा गुबुन रायजोआव 35%निबो बांसिन दंफैयो बेफोरखौ हमनो हानायनि जेबो राहा गैया नामा खायसे हिन्जावसाफोराथ' गाव हारिनि हारसिङैनो फैनो रोङा बेफोरखौ सोर लाबोयो बेखौ मानो हमनो हाया
बेफोरबायदिखौथ' बुंनायल' जायो नाथाय हमनायखौ 5%खौनो मोना मानोना बेफोरबायदि हमनोब्ला ट्रेन स्टेशनाव मानसि फाथायनांगोन सार नङाब्ला नोंनि बुंनाया ओरैनोसो जागोन जोङो रावखौबो मानसि फोथायलायनो गोनां आंनि बुंनायाव आं रावखौबो मानसि फोथायनाय माने फोथायनाय बा सिकिउरिटि गार्ड बायदि सोरबा थांगोन सोरबा मागोन बिनि सायाव आङो जेबो बाथ्रा बुङाखै आं बुंदों जोंनि बर' हारिनि गेजेराव गासिबो सुबुं अनजिमाया माने बुजिजोब बेयाव नङाखि आं बुंनांनो गोनां जानाय जे नों ओरैबायदि मावनाङा माने सोरबा ओरैबायदि मावदों सोरबा ओरैबायदि थांनायाव स' बेयाव माखासे खोथा थायो रिजन थायो खायसे मानसिफोरा न'खराव हौवासा होननाय गैया बाट बिसिनि न'खराव गैजारोङै बिनि बिमा बिफा गैया स' बिसिनि न'आव जानो लोंनो गैया बिनि थाखायनो हिन्जाव माहारिया सिख्ला जाबानानै फरायनायखौ गारनानै थांनो गोनां जायो बिथांमोननि खामानियाव बाट बिथांमोनखौ आङो बुङो कि माबा मोनसे सोलेर फाननाय मानाय जुदि थाङोब्ला बे नोंनि बिराद गोरोन्थि मावनाय गोबां खामानि दङ स' बेफोराव रायजोजों रायलायनानै रिकुवेस्ट खालामनानै थांनो हायो रावबो नोंथांखौ बादा होआ स' जुदि बादा होयोब्ला नोंथाङा बुंनो हायो कि आंनि न'खरखौ फि अब्ला आं थाङा नङा होमबा स' आङो बेयाव आं बादा गैया रावबो सिख्लाफोर सोरबा खामानि मावहैनाय मानायफोरखौ बाट गाज्रि हुदा जानाङा बेखौसो आं बुंदों कि नोंनि न'खरखौ नों फिनो नागारदों जे हौवा मानसिनि खामानिखौ नोंथाङा लानो नाजादों स' बे नोंथांनि खामानि बयबो हौवा आरो हिन्जावनि खामानि होनाय थाया नङा होमबा मावनायफ्रा स' आं बेखौनो बुंनो सानो कि जोङो बयबो बर' हारिया बुजिलायनांगौ गावबा गाव रेसपन्सिबिलिटिखौ बेयाव नङा कि सोरबा खामानि मावहैदोंब्ला गाज्रि खामानि मावनाय आरो बेयाव आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों कि सोरबा थांनो रोङैया थांदों अब्ला बिथांमोनखौ सोरबा लानानै थांदों फानहैदों नामा स' बिथांमोनखौ डेफिनेटलि हमनांगौ आरो जुदि बिथांमोना बे सिख्लाफोरनि राजि लांदोंब्ला अब्ला बेखौ आं गाज्रि खामानियाव मावदोंब्ला अब्ला बिथांमोनखौ सिख्लाखौबो हमनांगौ आरो सेंग्राखौबो हमनांगौ लांग्रा मानसिखौ अके अनसुला बर' होननाया सासे मानसिया फेसबुकाव रिकुवेस्ट खालामदोंमोन मोनसे गावनि कमेन्टखौ फंबाय आङो मास मोनफ्रोमबो हानायमानि मदद खालामगोन डनेसनखौ बुंदों बर' हारिनि फिसाफोरनि थाखाय फंबाय आं दिनै फंसे बाथ्रा बुंहरबाय जोंनि बड'लेण्ड मोनैनि जाहोना जोंनि हारिया खौसेथि गैया आरो खौसेथि गैयैनि जाहोना बेनोदि जोंनि बर' फिसाफोरनियाव गियान सोलोंथाइ गैया येस राइट नोंनि बुंनाय रावा सैथो जोंनि बर' हारिनि गेजेराव सोलोंथाइ गैया रोंगौथि गैया बिनि थाखायनो जों बुजिलाया बिराद मेगन सानाया थाब जाखाङो मालायनि सायाव मेगन सानाया थाब जाखाङो जेबो रोंनाय गैया आरो कमेन्ट्स बायदिसिना होनायफ्रा थाब जाखाङो स' जेबो गियान गैयिनि थाखाय बेफोरबायदि जायो स' जों सिगांग्रो सोलोंथाइ लाग्रोनांगोन जायखौ आं आखायाव लादों स्कुल कलेज मोजां गायसननो आरो बेयाव जों फोरोंगिरि मोजां थिसननो हानाय स' बेयाव जों जुदि थिसननो हायोब्ला जाय हाबखाना दङ बिथांमोननि सायाव जोङो ट्रेनिं लासिनो हाबावगोन बेसिकेलि आं बेखौ बुंनो थाङो आं निजेनो ट्रेनिं होगोन जुदि नोंथांमोना राजि दङब्ला जुदि नोंथांमोना बिएम फान्सआव डनेसन होयोब्ला बिथांमोननि स्कुलाव थांगोन स्कुल गायसनना होगोन आरो बिथांमोननिफ्राय जोङो गभार्नमेन्ट जायोब्ला अब्ला गभार्नमेन्टनिफ्राय बिथांमोना स्कुलखौ लुनो थाखाय फैसा मोनगोन बेयाव 50% जोङो जोंनिफ्राय लाफिनगोन बे 50%खौ जों होफिनगोन बिनि सायाव जों ट्रेनिं लागोन जे मोजां इडुकेसन सायाव आरो जों गोबां कलेजबो गायसननो हायो स' बेयाव जोङो गोबां मोजाङै जाय मानसिफ्रा बेखार जानानै दं बिथांमोनखौ जोङो फोरोंगिरि हिसाबै लानो हायो बिथांमोनखौ लानानै जों बिनि उनावहाय जों मा खालामनो हायो जोङो बिसोरखौ गोबां नलेज होनो हायो जबनि सायाव आरो फरायनायनि सायाव आं बे सिमांखौ नुदों बिथांमोना खालि आंखौ सापर्टल' खालामो फैसालि मोसाहारिया बुंदों मा बुंबावनो दानि मुगानि फोरखौ बिमा बिफानि मान सनमान जाग्रा गोजा जोबसै गावनिखौथ' जेबो सानखाला खिनाय मानसिया लाजिया नुनाय मानसियासो लाजियो बे बाथ्राया जाजोब्बाय फैसालि मोसाहारि गोबां मोजां बाथ्रा बुंबाय जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां सुबुं अनजिमा दं कमेन्ट्स होग्रा बाथ्राफोरखौ मोनथिया हसिया कमेन्ट्स होग्रा स' बैफोरनि थाखाय बे एन्सारा जादों बे एन्सारा नोंनि थाखाय गोबां साफिसियेन्ट आं एक्सप्लेन खालामनो गोनां गैला मानो होनब्ला बुजिग्राया बुजिनांसिगौ बे बाथ्रायावनो हला इउएसआ बुंदों ओइ प्रकाश आदा आरो फिल्मनि मानसिफोरा मानो हाजि हुजा देखायो मिनि हाला हाराव मानो सावलन बावलन देखायोलाय बिसोरनि भिडिअ रेकर्डिं खालामनायफोरखौ नायलाय आदा आंथ' बे भिडिअखौ नायनोनो बायो बांद्राय सावलन बावलनफोरखौ आदाया दा नोंसो बेफोरबायदिखौ मा बुंनो लुबैयो अननानै भिडिअ बानायना खिन्थाहर अके आं नुवाखै दिनैसिम बिसिनि भिडिअ स' जुदि नुदोंब्ला नोंथाङा आंनो हरनो हायो कन्टेक्ट नाम्बार गाहायाव दङ स' आं दिनैसिम नुवाखै ओंखायनो आं जेबो बुंनो हाया स' आं जानला माला नुवाल' हसिया एनालाइज खालामालासिनो रावखौ आं जेबो बुंनो थाङा स' बे बिराद गाज्रि स' सिगांग्रो मोनथिग्रोनांगौ बुजिग्रोनांगौ बिनि उनावसो आङो होगोन
थेंक इउ सो माच नोंथांनि WhatsApp नाम्बारखौ हरनो हागोन नामा आदा बे मानसियानो बुंदों येस फलावे आंनि WhatsApp नाम्बारा 7652867515 कन्टेक्टबो खालामनो हायो रायज्लायनो गोसोब्ला आं सम मोनोब्ला रायज्लायगोन आरो हमाब्ला गाज्रि मोननो नाङा मानो होनबा आं बे समाव टाइम होनो हायासै खोमा स' आं बिनि थाखायनो बिजि जानांगौ नङा लाभ माइ लाइफ कमेन्टफ्राबो नाम टाइटेल फेक मा चेनेल नामाथाय मिथिला हिर' हेल' सार जोंनि बर' फिल्मखौ हिन्दीयाव डाब खालामनो हानाय एप्स खालामनो नांगोन सार एप्स नङा हिन्दी डाब खालामनो थाखाय जोङो फैसा नांगौ स' जोङो हिन्दी डाबनि थाखाय जोङो फैसा लागोन स' हिन्दी डाब सिगां खालामनो थाखाय जों सिगांग्रो मोनसे डिस्ट्रिबिउट खुलिनांगोन जाय डिस्ट्रिबिउटनि थाखाय जों फैसा स' बेखौ आङो लासैनो आखायाव लाबोगोन आरो बेयाव नङा कि नोंथांमोना हिन्दी डाबल' नुगोन बेयाव जों एसामिसबो होगोन मानो होनबा जोङो प्रफिट नांगौ फैसा नांगौ नङा होमबा स' बेयाव जोङो गासिबो बर' हारिनि स्ट'रिफोरखौ देखायगोन बेयाव जोङो हिन्दीनि सायावबो बानायगोन नङा होमबा स' बिनि उनावहाय जोंना खाथियाव जोङो वेस्ट बेंगल स' बेयावबो बेंगलि जों जुदि बाहायनो हायोब्ला जुदि डाइभ खालामनो हायोब्ला गोबां मोजां जागोन बेयावबो खामायनो हागोन स' मोनथाम लेंगुवेजाव जों बानायनो हायो एसामिस आरो बेंगल आरो बिनि उनावहाय हिन्दी बे मोनसे डाब जाहैबाय आरो अरिजिनेल लेंगुवेजआ जाहैबाय बड' लेंगुवेज ब्र' नोंनि WhatsApp नाम्बार आरो एकाउन्ट नाम्बारखौ हरलाय आं हरबाय नोंथांनो नोंनि साननाया जोबोद मोजां थेंक इउ जायखौ आं नुनानै जोबोद दुखु जायखौ आं नुनानै जोबोद दुखु मोनखुमानानै दंमोन नों फंबाया गोख्रों रावजों सोंखारिबाय बिनि थाखाय साबायखर फंबाय नोंनिसिम आरो नोंनि थाखाय अके थेंक इउ सो माच आदा नोंनि डिस्ट्रिक्टआ मा डिस्ट्रिक्ट आं बुंबायलै आं गोबां बुंबाय दाख्लै थांनाय कमेन्ट्सआवबो बुंबाय आङो सनितपुर डिस्ट्रिक्टनि अके मौसुमि बिराज एमबि बे मैयाहाय आंनो कमेन्ट्स WhatsAppआव मेसेज हरदोंमोन बिथांनि गामियाव सानडेआव बिथांमोना मिटिं जादोंमोन स्कुलाव आरो बिनि उनाव बिथांमोना कालेक्सन खालामनानै बड'लेण्ड मिसन फान्स ग्रुपनो एसे एनै हरगोन होनना बुंदोंमोन मिथिला दा बिथाङाथ' बुंना लाहरदोंमोन सापर्ट खालामगोन होननानै स' बिथांनाव मोनसे चेनेल दंनो मौसुमि बिराज एमबि होनना बुंनाय अके आं बिथांनि चेनेलखौ नायदोंमोन स' गोबां मानसिना जानाय लानाय लोंनाय बिनि सोमोन्दै बिथाङा होयो अके स' गोबां मोजां खामानि मावदों स' बिथांनि कमेन्टआ जाहैदों आं नोंथांनि बे स्टेपखौ जोबोर मोजां मोनदों आरो हेफाजाब हरनो गोसो जादों जाय बड'लेण्ड मिसन फान्स ग्रुप होनदों बे स्टेपखौ बुंदों स' थेंक इउ स' माच नोंथाङा मैया मेसेज हरदोंमोन आरो नोंथांनि कमेन्ट्सखौ आं फरायबाय आरो नोंथांनि मेसेजखौबो आङो रिप्लाइ खालामदोंमोन स' नोंथाङा सापर्ट खालामनो गोसो स' खालामगोन होननानै आं आसा खालामो आं नोंथांनि रिजाल्टखौ नेनानै थाबाय आं गोबां स' बिनि दारै नोंथांमोना माखासे आं बेखौनो मेसेज हरनो हायो जे सोरबा सुबुंफ्रा जुदि गोसो जादोंब्ला बिथांमोनाबो बिदिनो गामियाव खालामनानै हरनो हायो बाट गाज्रिल' खालामनाङा कि जानानै बड'लेण्ड मिसन फान्सनि नामाव जुदि ओरैबायदि जायोब्ला बिथांमोनखौ आं वार्निं होबाय जे जानांगौब्लाथाय होमबाथाय पुलिस केस जागोन बिबुहा ब्रह्मआ बुंदों जातिखौ फोसाबनो नाजानायनि थाखाय नोंथांनिसिम जोबोद साबायखर थाबाय आरो नोंजों लोगोसे बयबो ओंखारफाथों थेंक इउ स' माच ओंखारफा बेखौनो सापर्ट लुबैयो नोंनि साननाय बायदिब्ला बड'लेण्डखौ बेसेबां बोसोरनि उनाव मोनगोन ब्र' जांगिला बसुमतारी बुंदों नोंनि साननाय बायदिब्ला बड'लेण्डखौ बेसेबां बोसोरनि उनाव मोनगोन सिगांग्रो जोङो इउनिट खौसेथि जानांगोन जेथिया खौसेथि जागोन अब्ला जों बे BM बड'लेण्ड मिसन फान्स ग्रुपआव जोङो थाइसे रांबाबो मोनगोन जेथिया जों थाइसे रां मोनगोन अब्ला उन्दै गथ'फोरखौ जों मोजां शिक्षा होनो हागोन जाय मानसिफ्रा जोङो इयुनाव गोख्रों माने गेदारिं खालामनाय बा मोनसे स्पिच होनायाव गोबां गोख्रों रावजों होनो हानाय नलेज हिस्ट'रि जों बेफोरखौ फोरमायनो हागोन अब्ला बिथांमोना बुंनो हागोन इंलिशलाय हिन्दीलाय गोबां गोख्रोङै रावै जों फोरोंनो हायोब्ला अब्ला इंलिशलाय हिन्दीलाय जों बुंग्रा स्टुडेन्टफोरखौ मोनोब्ला अब्ला जों गासिनिबो जायगायाव जोङो एक्सप्लेन खालामनो हागोन इन्टारनेसनेलावबो खालामनो हागोन स' जोङो गासिबो हिस्ट्रिखौ जों सिगांग्रो सुबुंफोरखौ जायफोरखौ दिन्थिनांगौ गोनां जायो भारत सरकारनि सायाव जोङो जे बे आसामनि बर' ट्राइबेल माने गोबां फुराना जोङो 5000 सिगांनिबो सुबुं होननानै बुंनानै जों बेखौ बिदिन्थि होनो थाखाय जोंहा गोबां प्रुफ दङ स' देखायबोगासिनो दं स' बेफोरावबो गोबां बुंनो थाखाय राव भइस स्पिकार नांगौ स' बै स्पिकार सुबुंफोरखौ जोंनि गोनांथि स' बेफोरबायदि जोंनो सोलोंथाइ नांगौ स' सोलोंथाइ लानो हायोब्लासो जों बेफोरबायदि सुबुंफोरखौ मोननो हायो स' बेफोरबायदि सिगांग्रो खौसेथि जानांगौ फोथायलायनांगौ गावजों गाव एना एनि खालामनायखौ गारनांगौ अब्लानो जों बड'लेण्ड स्टेटखौ जों मोननो हागोन आरो गोबां बाथ्रा दङ उनावहाय आं बेफोरनि सायाव रायज्लायबाय थागोन स' कमेन्ट्सखौ गोबां मानसिफोरनि दंबावो गोजोन बर'आ बुंदों जों बर' मानसिया मानो जोंनि बर' मानसिया माखासे खायफा
गोरोबा अके जों बर' मानसिया मानो गावजों गाव मानो गोरोबा आरो मानो एना एनि दासिमबो जोंनि बर'नि गेजेराव आं बुंबाय अभार स्मार्ट जागासिनो दं सोरनिबा रोंनायखौ नुबाथाय एसे एनै रोंबाथाय माने सोरबा सासे मानसिया बुंबाथाय थार बाथ्रा बुंदों बेखौ हेफाजाब होआ सैथो बाथ्रा बुंदों बेखौ हेफाजाब होआ बिथाङा गावखौ हायो सानो बाट नोंथाङाबो हायोब्ला नोंथाङाबो बानाय नोंथाङाबो बुंनो नाजा हारिनि थाखाय स' बयबो रेसपन्सिबिलिटि बे जे बर' हारिनि थाखाय दायित्व थानांगौ जे बर' हारिखौ फोसाबनांगौ बे नङा कि नोंथाङा बर' हारिनि दायित्व जे सोरखौबा लोगो मोनबाय सोरखौबा ओरैबायदि सोरखौबा फिजिकेल रिलेसनशिप बिथांमोनखौ फानबाय बर'नि ड्रेस गाननाय मानाय स' आं गोबां बाथ्रा नुदों बेखौ आं सोमोन्दै बुंबावगोन स' बेनो स' जोंनि बर' हारिनि गेजेराव अभार स्मार्ट जाजोबदों बयबो स' बेनो आंनि एन्सारा डाइरेक्टलि दानि थाखाय आं बेखौ आङो बुंबावगोन उनावहाय आदाया बेसेबाङाव फरायो जा टेलेन्ट आरो बिनि अनगा नों जा बुंदों बेफोर अल कारेक्ट आं टेलेन्ट नङा आंनाव जे दङ बेफोरनोसै बेल' बिनिफ्राय अभार गैया स' थेंक इउ स' माच नोंथाङा आंखौ अभार एक्सपेक्ट खालामदों कि आंनाव टेलेन्ट दं होननानै नङा होमबा आंनाव बारा टेलेन्ट गैया नोंथाङा आंनाव टेलेन्ट दं बायदि सानबाय वार्निं शंकर मोसाहारिया बुंदों वार्निं बे बाथ्राखौ होनै दोननायानो दसे गोरोन्थि जागासिनो जुदि स्ट्रिक्ट एक्शन लाबा मा जायो स्ट्रिक्ट एक्शन लानांगौ लानाया लागोन जों सिगांग्रो जों बैफोर मानसिखौ आरो गामिबो लानाय जादों बाट एबारनिफ्राय गोबां स्ट्रिक्ट लागोन आंनि आखायाव जुदि BM पासआव जुदि रां फैयो अब्लानो जों बैफोरबायदि सुबुंखौ जों जाय मानसिफ्रा भाइरेल खालामदों बिनि सायाव जों स्ट्रिक्ट एक्शन लाग्रोगोन बिनि उनावहाय जोङो माबागोन बबे जायगानि फ्रेन्ड बे निग्र' हौवाया जों निग्र' हौवाजों हाबा जानाया सिख्लाया आं बेखौ मिन्थिया लोगो बिथाङा बबे जायगानि आं बारा मिथिया मानो होनबा फेसबुक एकाउन्टफ्रावथ' एड्रेसफोरखौ जानला मानला होयो दाथ' निगुरियासो जाबावबाय बेलेग काउन्ट्रिनि नङा होमबा शिलंआव थायो होननानै देखायदों बेनि भिडिअ'आ गोबां भाइरेल जाबाय बे सिख्लानि आयै बिराद बिनि सोलेरखौ नुबाय आं बिराद लाजिथावना नुबाय बे सिख्लाया बोरै एखेबारे अके आं बे सिख्लाखौ बुङो इसिबां हेरेसमेन्ट जानो नांला जानाया जाबाय थांबाय स' नोंथाङा नोंनि फिउचारखौ दा नायदो स' आं नोंथांनिफ्राय मोनसेल' रिकुवेस्ट खालामो जाय मानसिया नोंथांखौ भाइरेल खालामदों बे मानसिनि जाय मानसिया खालामदों जाय मानसिनो नोंथाङा बे भिडिअखौ हरदों बे मानसिनि कन्टेक्ट नाम्बार आंनो नांगौ आरो नोंथांजों रायज्लायनो लुबैदों अके एथ' बुरजा कमेन्टफोरखौ रिप्लाइ खालामनो बाया नामा ब्र' एथ' बुरजा कमेन्टफोरखौ रिप्लाइ खालामनो बाया नामा ब्र' बेफोर जाबाय नोंथांनि थाखायनो बा गासिनिबो नोंथांमोननि थाखायनो कि नोंथांमोना गोजोननाय मोनो स' नोंथांमोना नायनो लुबैयो स' बिनि थाखायनो आं रिप्लाइ खालामो नोंथांमोना खोनासंनो लुबैयो नोंथांमोननि कमेन्ट्सनि रिप्लाइ स' बिनि थाखायनो आं होयो डिमान मोसाहारिया बुंदों हेल' आदा वान्स कुइसन फ्रम मी हाउ इउटुब कैन गिव मानि and for what purpose they give money on YouTube actually why they are giving money on YouTube please give me details अन्नानै खोन्था नेक्स्ट सानडे कमेन्टआव अके नोंथाङा आरो सोंदोंमोन बे बाथ्राखौ आरो रिप्लाइ आङो खालामगोन होनना बुंदों स' खालामसै इउटुबाव फैसा मोननायनि जाहोना जाहैबाय एडभार्टाइज जेनेबा उनाव आं मोनसे कम्पानि क्रिएट खालामदों आंहा गोबां प्रडाक्ट्स दं नङा होमबा बे प्रडाक्ट्सखौ आङो फाननो गोबां न'खर थांनो गोनां जायो बिनि थाखाय जोङो मा खालामनो गोनां जायो सुबुं अनजिमा होनो गोनां जायो एमप्लय सेलार्स जायखौ जोंनाव गैया फैसा इसेबां होनो नङा होमबा जों जुदि इसेबां ससियेल मिडिया दं इउटुब दङ स' जों बेयाव जुदि एडभार्टाइज होनो हायोब्ला जेब्ला होमबा बे एडभार्टाइजखौ होयोब्ला इउटुबा लायो इउटुबनो जोङो जेनेबा आं कम्पानिनिफ्राय एडभार्टाइजखौ जों गुगोलनो होबाय स' गुगोला बे इउटुबखौ होयो इउटुबनो स' बे एडभार्टाइजआ गुगोलनिफ्राय फैयो स' गुगोला इउटुबनो होयो स' इउटुबाव स' देखायो एडभार्टाइज स' बै एडभार्टाइजनि थाखाय फैसा होनो गोनां जायो आं दा बे आंनि एडभार्टाइज आंनि प्रडाक्टखौ एडभार्टाइज देखाय प्रडाक्टखौ होनानै आङो गुगोलनो होसिगोन ओमफ्राय ओरैबायदि 1 लाख मानसिनो देखाय आं ओरैबायदि 2 लाख फैसा होगोन बा 1 crore मानसिनो देखाय ओरैबायदि आङो लाख फैसा होगोन नङा होमबा
स' बेफोरबायदि होयो प्रडाक्ट माने देखायनो थाखाय एडभार्टाइज खालामनो थाखाय स' बैफोर फैसाखौनो इउटुबाव फैसा इउटुबाव जाय भिडिअ खालामो जायफोर फैसा खामायगासिनो दं बिथांमोना बेनि दारैनो खामायदों जे कम्पानिफ्रा जाय मानसिफ्रा प्रडाक्ट सेल खालामनो थाखाय एडभार्टाइज खालामनानै होयो बे एडभार्टाइजनि थाखायसो फैसाखौ मोनो नङा होमबा जेरै हमना ला भिडिअ ट्रेलारफोर नङा होमबा ओरैबायदि ट्रेलार भिडिअफ्राव स्किप खालामनाय मानाय स' बेफोर गासिबो एडभार्टाइजफ्रा बेफोर गासिबो गुगोलनो एडभार्टाइज होयो आरो बेखौ इउटुबा होलायो एक्सेप्ट खालामो आरो इउटुबनिफ्राय जों बेखौ नुयो सिगां जों गुगोल नङा होमबा अके फिननाय होनाय एबा रिप्लाइ अन कमेन्ट्स बेयाव बुंदों दाख्लै सिगाङाव बानायदोंमोन आं गुबुन बुंनाय रावखौ केयार खालामनाङा आदा प्रकाश मोजां बाट सोंग्रा सैमाया सोंखायो आरो बखिग्रा गाज्रि सुबुङा नंनायमानि नङै बखिखायो नोंगौ बाथ्राया सैथो स' बिनि थाखायनो आङो जेखौबो टेनसन लानो नागिरला नोंथांमोननि सापर्ट दं होननानै मिथिनानैनो येस ब्र' बेफोरबायदि पस्टखौ सिरियासलि हमनांगौ बे सोरनि फिसाजो बेलाय बे होननायनि टाइटेलाव जाहैबाय ओइ ब्र' नों बबेनि आरो मा डिस्ट्रिक्टनि आरो नोंस्रा न'खराव सोर दं आरो साबेसे आरो नों बेसेबां फरायो आरो मा जब मावो बेसेबां इनकाम मोनो बे सोंनायाव सानडे कमेन्ट्स बक्सआव मोनगोन होननानै आसा थाबाय ब्र' आं फैसा खामायालै मिथिबायना आं एसेबां फैसा खामाया आं जेने थेने गावनि ट्रेनिं लानायखौ खालामो ओमफ्राय बिनावहाय आंनि न'खराव आं हारसिंल' सासे बिब' दंमोन बिथाङा हाबा जाबाय ओमफ्राय बिनावहाय आंनि बिमा दंमोन आंनि बिमाया रुंसारि जाबाय बिनाव आंनि बिफा दङ आंनि बिफाया आंखौ दा बारा इसेबां नाया केयार लाया रायलायैयानो बिराद गोबाव जाबाय स' गोबां दुखु बुंनो थाङोबा आंहा न'आनो गैया होनना बुंजायो ओमफ्राय बिनावहाय आं लाजिया बुंनोबो मानो होनोब्ला थार बाथ्रा बिनाव हायालाय दं आंनाव बाट हा थाबाबो न' गैया आरो न'खौ सिफायबाय आङो जोंहा मा थैनायनिफ्रायनो दा आङो आंनि आदैमोनजों थाफायो जेथिया आं हाबा जागोन अब्ला माबा मोनसे जागोन लुनाय जायो ना आं आदैमोनजों थाफानाय जायो स' बेफोर उनावहाय जासिगोन सिगांग्रो साक्सेसनि लामायाव फैगासिनो दं एसे साक्सेस जानायनि लामायाव अके स' थेंक इउ स' माच आं बेयाव लाजिया जे आंनि रियेल सिङाव मा दङ नङा होमबा स' येस डेफिनेटलि आं बुङो कि दायो एभारेज आंनि सेलारिया बुंनो थाङोबा 17,000 18,000 मालाबा समाव 20,000 जाहैयो ओमफ्राय बे आंनि खामानि मावनायनि सायावसै बेखौ नोंथांमोना इउटुबनिफ्राय दा सानसैलाय जोंनि कम्पानियाव खामानि मावब्ला सेलारिजों लोगोसे माखासे खामानि मावनाय पारफरमेन्सनि सायाव होयो सेलारिफोरखौ स' बेखौ जों बुंदों स' बुंनो थाङोब्ला आं दिनैसिम इउटुबनिफ्राय खेबसेबो सेलारि मोनथ'वाखै स' नोंथांमोना जुदि सापर्ट खालामबाय थायोब्ला मोनगोन खोमा बेखौ आं आसा खालामो नों बर' हारिनि थरसे हाथरखि फंबाय I always be proud of you thank you so much बड'लेण्ड आर्मि होनना बुंनायाव स' बड'लेण्ड आर्मि नोंथांमोना NDFP होननायखौ आङो मिथियामोन स' बिनि थाखाय सरि एबाउट डेट दा आं मिथिबाय स' नोंथांमोनखौ आङो बिनि थाखाय सरि बिबाय नोंथांमोना सोरबा कमेन्ट होदोंमोन NDFP खौ मानो बावगारखो होननानै स' आइ एम सरि फर डेट आं बारा मिथियामोन स' माबा मोनसे बाथ्रा दङब्ला नोंथांमोना आंनो खोन्थाहरनो हागोन नोंथांमोना स्रोदै माबा मोनसे ओरैनो फेसबुकफ्राव माबाफ्राव मेसेज खालामनानै सिम्पलै जेनेरेलि माबा मोनसे बाथ्रा खोन्थानो लुबैदोंब्ला बर' हारिनि गेजेराव बाट नोंथांमोना खोन्थानो हायो आं नोंथांमोनखौ मिथियो सोरबा नोंथांमोननि गेजेराव आंनि भिडिअखौ नायखायो स' आं रिकुवेस्ट खालामो जों बयबो खौसेथि जानांगोन आदामोन स' नोंथांमोनखौ जों सेलिउट खालामो आंनि फारसे नोंथाङा मोजाङै बानायदों भिडिअखौलाय बे भिडिअखौ हरलाय बे भिडिअखौ फट'खौ हरलाय होनना बुंदों मानसिफ्रा आं हरनो हाया मानो होनब्ला आं रावखौबो बेयाव फाननो फैयाखै स' आं बेयाव मोनसे बाथ्रा बुंनो फैदों स' बे बाथ्राखौ आं बुंबाय दा बर' हारिनि गेजेराव गोबां मानसिफ्रा बुजिनांगौ आं बेयाव रावखौबो रावनिबो सिख्लानि फट' बा भिडिअ हरनो फैयाखै जाय मोनदों आं बेखौ आंनियाव दोनगोन केप सिक्रेटलि दोनगोन आं माने बेफोर जाबाय कनफिडेन्सियेल स' बेफोरखौ आङो हरनो थाङा शेयार खालामनो जुदि आं शेयार खालामोबा आंबो बैफोरबायदि सुबुं जाबाय नङा होमबा आदा नोंनि बैदि एड स्टिकार रखम पिएम सोदोब चेनेलखौ बोरै फैयारि बानाय बे मोनसे लग' जों लग' बानायो सिगां बेखौ लग' खालामनायनि उनाव जों बेखौ लग' बानायग्रोनानै बिनि उनावसो लग'आव जों भिडिअआव सायाव होयो
बेखौ जोङो मुभ खालामनानै होयो स' बेखौ भिडिअ एडिटिं खालामनायाव खालामो सिगांग्रो लग'खौ बानायग्रोना लानांगौ अब्लानो बिनि उनाव बानायनो हायो स' थेंक इउ स' माच कमेन्ट्सआ जोब्बाय गोबां भिडिअ गोबां गोलाव जाबाय येस बापरे बाप 40 मिनिटनि बारबाय 46 मिनिट जाबाय वा 46 मिनिटबो बारबाय स' आइ हप नोंथांमोना एन्जय खालामदों आंनि कमेन्ट्स रिप्लाइखौ स' गोबां भिडिअ फैगासिनो दङ आरो आं मोनसे बाथ्रा बुंनो लास्ट एन्डिंआव कि सोरबा मानसिफ्रा जुदि 12 पास जादोंब्ला आरो बिनाव फरायनो लुबैबावदों आरो बिथांमोना जब मावनो लुबैदों अब्ला नोंथांमोना आंखौ कल खालाम बाट नोंथाङा कमिउनिकेसन स्किल्स इंलिशनि सायाव गोबां मोजां रोंनांगोन यू हैव टू नो अबाउट हाउ टू स्पीक इन इंलिश लैंग्वेज बेसिक नलेज अफ कम्पिउटार्स ओमफ्राय बिनि उनावहाय मानसिजों बोरै रायलायो हेलौ हाय नङा होमबा स' नोंथाङा जुदि गोसो दंब्ला आंनाव कल खालामनो हागोन गाहायाव नाम्बाराव आरो डिसक्रिपसनाव होदों आरो बिनि उनावहाय फरायनायनिबो सुबिदा दं बेयाव आं कलेजाव एडमिसन खालामनो हागोन बे नंखाय बाथ्रा नङा आं पस्टबो खालामदोंमोन दाख्लैबो आरो फेसबुकावबो आरो आङो दाख्लैबावसो बर' सिख्ला सासे सोनानै होबाय चन्डीगढ़आवनो आरो दिनै आङो 3 मानसि लांबावनो नागिरदों बर'नि गेजेरावनो स' आं नंखाय रावखौबो बुङा सेलारिया फिक्स 11,000 जोंनि कम्पानि खाथियावनो मावो दङ बेखौ आङो सोनानै होगोन नांगौ जादोंनो बिथांमोननो स' 40 जननिसोबो बारा मानसि नांगौ स' बिथांमोना फैयो आङो रावनिफ्रायबो फैसा लाया स' नोंथांमोना जुदि जब मोनखांनायनि उनावहाय अननानै जुदि 500 लाबोनायनि होनायनि फैयोब्ला बेखौ आं नाजावगोन आरो ना बेनो बाथ्रा जुदि होआब्ला बेयाव नङा स' बिनि थाखायनो आङो नोंथांमोना सोरबा बिदि दङब्ला फरायनो प्रब्लेम जाबाय फाइनान्सियेल प्रब्लेम थाखाय आरो रां नांगौ बिनि उनाव फरायगोनबो आरो खामायगोनबो न'खरखौ हेल्प खालामनो हागोन स' बे नोंथांनि सायावसै स' नोंथांमोना कल खालामनानै बेयाव खामानि मावनायजों लोगोसे फुरा जेबो टेनसन लानो नाङा जुदि नोंथांनाव नलेज दंब्ला नोंथाङा जब मोनखाथारगोन आं बेखौ खालामगोन नोंथांखौ आं फार्स्ट इन्टारभिउ लाग्रोगोन बिनि उनावहाय आङो कम्पानियाव आङो साप्लाइ खालामगोन नोंथांनि रिजिउमखौ आरो बिनि उनावहाय नोंथाङा होमबा सेलारिखौ 11,000 मोनखांनायनि उनाव नोंथाङा थांनाय फैनायनिबो केब फेसिलिटि दङ एकाउन्ट खुलिनो हागोन नोंथांमोननो आरो बे एकाउन्टआवनो होबाय थागोन HDFC बेंक एकाउन्टआव चेकबुकबो होगोन नोंथांमोननो आरो बिनि उनावहाय स' गोबां प्रसेस दङ रुम भारा 2-3 लोगो नांनानै थानो हागोन स' रुम भारायाथ' गोबां लायो सासे रुम मोनसेयावनो 5,000 गोजोन लायो 2-3 लोगो नांनानै थानो हागोन स' बेफोरखौ उनाव बाथ्रा रायलायनोसै स' नोंथाङा जुदि गोसो दंबा कन्टेक्ट खालाम आरो सोरबा बर'नि गेजेराव बिदिनो ज' नांनानै आङो जुदि सोरबा सेलेक्ट जायोबा बिदिनो ज' खेबसेनो फैनो हागोन सासे दङ बिथाङा गोबां मोजां स' दिनै बिथांखौ कल खालामगोन आसामनिफ्राय स' बिनिफ्राय कलकातायावबो सासे दङ बेबो फैगोन स' बिथांमोनजों ज' खालामनानै आं लेंहरगोन खेबसेनो स' नोंथांमोनाबो गोसो दंबा दाबावैनो नोंथांमोना आंखौ कन्टेक्ट खालामना रिजिउम बानायना हरनो हायो स' बाय